दा समाव बिथाङा आसामनि फिसारि डिपार्टमेन्टनि जइन्ट सेक्रेटारि आरो मेनेजिं डाइरेक्टर मुसे नरेन चन्द्र बसुमतारी बिथाङा जिउआव गोबांथार स्ट्रागल खालामनायनि गेजेरजों नैबे समसिम सफैदों बिथाङा रायजोनि खुंथाय बिफानारि हिसाबै दङब्लाबो गोबांथार माहारियारि खामानियाव नांथाबबोदों आरो रांखान्थिनि थिलियाव बर'फोरखौ आखा फाखा खालामनायनि बेलायावबो बिथाङा मोजां बिफाव लादों आरो दा समाव बिथाङा गोबांथार फसंथानफोरजों सोमोन्दो दङ बिथां नरेन चन्द्र बसुमतारीखौ दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय लोगो हमनो फैदों बिथांखौ जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननिफ्राय बरायबाय आरो बिथांनो जों खुलुमनाय होबाय खुलुमबाय नोंथाङा आसामनि सासे मैखोम बिफानारि आरो आसामनि खुंथाय बिबानाव थानानै नोंथाङा गोबांथार खामानि मावदों बेनि गेजेरावनो नोंथाङा बर' हारि थामोनथानि बाथ्रानि बेवहाय माखासे बिथिंखौ जों लाबोनांगोन नोंथाङा आसामनि खुंथाय बिफानाव थानानैबो गोबांथार माहारियारि आफादफोरजों सोमोन्दो लाखिबोदों थुनलाइयारि आफादफोरजों सोमोन्दो नोंथाङा लाखिदों दा नोंथाङा जिउआव मोनबोनाय माखासे रोंगौथि आरो स्ट्रागल बिनि सायाव नोंथाङा बा नोंथांनि रावजोंनो उन्दै समनिफ्राय दा समनि माखासे जारिमिनखौ बुंनो लागैबा मोजां जागोन आंनि जोनोम गामिया दावराइबारि बिजनीनि साहा आरो बे दावराइबारि खाथियावनो थानाय गुदि फरायसालिनिफ्राय फरायनानै उलुबारि गोजौ फरायसालि बे भेन्सार फरायसालिमोन बे फरायसालियाव फरायनानै आङो 1983 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ पास खालामदों फार्स्ट डिभिजनावहाय बिनि उनाव आङो क'क्राझार कलेजाव साइन्सआव फरायदोंमोन नाथाय गामियावहाय जोंहा रांखान्थि हाल-साला जोबोद गाज्रिखाय आं क'क्राझाराव साइन्स स्ट्रिमाव फरायनाय माबाखौ आं फोजोबनो हायाखिसै बिनिफ्राय फैनानै आङो बिजनी कलेजाव आर्ट्सआव फरायो आर्ट्सआव फरायनानै पास जानानै डिग्रियावहाय इंलिश मेजर लानानै आं फरायो बे इंलिश मेजर लानानै फरायनाय समावहाय डिग्री फार्स्ट इयाराव आं बिजनी कलेजनिबो जेनेरेल सेक्रेटारि जायो नाथाय बे समावहाय 1987 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जोंनि आलादा रायजोनि सोमावसारनाया जागायजेनदोंमोन बेनिफ्राय गासिबो सोलोंथायारि फसंथान बा सोलोंथायारि जिदि हाल-साल गोबां एफेक्ट जादों आरो गोबां स्कुल कलेजा बन्द जालांदोंमोन बेनिफ्राय मोजाङै फरायनो हायाखै आरो गोबां फरायसाफ्रानो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोनावहाय सोमावसारनायाव बाहागो लादों दा बेवहाय जोंबो फरायनाय समावहाय बाहागो लादोंमोनब्लाबो आं अबयसे सेकेन्ड इयारनिफ्राय तेजपुर दरं कलेजाव थांनानै इंलिश मेजरावनो फरायनानै ग्रेजुवेसन कमप्लिट खालामो बिनि उनावहाय अल इन्डिया एन्ट्रेन्स होनानै जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटियावहाय फार्स्ट आङो माबायावहाय एडमिसन लाहैयो दिल्लीयाव एन्ट्रेन्सआव पास जानानै दिल्लीयाव बेनिफ्राय आङो बे समावहाय निजे नाजाथाबनानै आंखौ रावबो बुङाखै जे जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटियाव फरायहै बेयाव एन्ट्रेन्स हो बेवहाय थांनानै फरायनानै माबा खिन्थु आं हारसिंनो सेल्फ डिटारमिनेसन बेखौ लानानै आं दिल्लीयाव फरायहैदों एडमिसन लानानै दिल्लीनिफ्राय बोसोरनैनि उनावहाय आं फैफिननानै माबायावहाय अल इन्डिया रेडिअ'आवहाय ओरैनो केजुवेल एनाउन्सार जानाय समावनो आं बेवहाय प्रग्राम अफिसार प्रग्राम एक्जिकिउटिभ बेवहाय एपइन्टमेन्ट मोनदोंमोन नाथाय बे समावनो जिहेतु ACS आं एपियार जादों फार्स्ट टाइमावनो आं ACS मोनबाय 1995 1995 ACS मोननानै आङो प्रथम माबायावहाय गसाइगावआव एक्सट्रा एसिस्टेन्ट कमिशनार हिसाबै जइन जादों बेनिफ्राय आं गसाइगावआव बोसोरबा थानायनि उनावहाय बेनिफ्राय गुवाहाटीयावहाय सेक्रेटारियेटआव सिनियर रिसार्च अफिसार प्लेनिं एन्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्ट बोसोरनै बेनि उनावहाय पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट बिफानाव आङो डेपुटि डाइरेक्टर हिसाबै बोसोरबा थादों बे बोसोरबा थानाय समावनो आंनि लंगेस्ट टेन्युर बेवहाय हादोरनि गामि जौगाखांनाय बिफान आरो बेवहाय जोङो गोबां खामानि मावनाय जादोंमोन बेनि उनावहाय आङो सार्कोल अफिसार जादों सार्कोल अफिसारनिफ्राय आङो 12 बोसोर जादों ओजोंहाय जाला बजालि
बेनिफ्राय हजाय बेनिफ्राय जों बख' बेनिफ्राय सिपाझार मंगलदै आरो बे माने सार्कोल अफिसार सार्जाव थानाय आं बबेबा ब्लगनिबो भिडिअ बबेबा सार्कोलनिबो सार्कोल अफिसार सार्जाव थादों बेनिफ्राय मंगलदैनिफ्राय आङो गलाघाट डिस्ट्रिक्टआवहाय धनसिरि साब डिभिजनाव आंखौ एसडिअ सिभिल हिसाबै पस्टिं हरदों आसाम नागालेण्ड बर्डाराव दा बे एसडिअ सिभिल थानाय समावहाय आं जइन जानायनि सिगाङावनो आसाम नागालेण्ड बर्डारावहाय माने गोबां गिदिर मोनसे इन्सिडेन्ट जादोंमोन जेरावनाखि 14 जन आसामनि सुबुंफ्रा जिउ खहा नांदोंमोन नागाफोरजों माने क्लास जानानै दा बिनि उनाव आं सहैनाय नुबाय जे माने 7थासो रिलिफ केम्प सोलिनानै दं फुरा माने सिटुवेसना बिराद दुं हाव थांजाया दा बे सिटुवेसनखौ माने फेस खालामनो थाखाय बा माने बे रिलिफ केम्पआव थानाय मानसिफोरखौ मोजाङै जाहोयै लोंहोयै आरो बिसोरखौ माने कमप्लिट गावबा गावनि माने गामिफ्राव गावबा गावनि थाबोनाय न'फ्राव रिसेटल खालामनो थाखाय नाजाथाबनानै मास मोनथामनि गेजेरावहाय बिसोरखौ कमप्लिट रिसेटल खालामनाय जादों जोंनि नागालेण्ड साइडनि एसडिअ बा डिसि बा एडिसि बिथांमोनजों माने आंनि काउन्टार पार्टसफोरजों टाइम टु टाइम रायलायनानै मिटिं खुंनानै आरो जोङो सेन्ट्रेल पेरामिलिटारि फर्सेस स्पेसियेलि सिआरपिएफ आरो एसएसबि बेयाव दंमोन माने डेब एरिया होनना बुङो डिस्टार्ब एरियास अफ बर्डार बेवहाय सेक्टर एबिसि बे माने एलेकायावहाय दङ दा बेहाय थानाय समावनो आं नुबाय जे सुङाजान होननाय मोनसे बे आसाम नागालेण्ड बर्डारनिनो 6 गामिनि रायजोफ्रा आंखौ एप्रोच खालामबाय जे हाखौ मियादि खालामनायनि बेबस्था लानांगौ आं थांबाय नायबाय सार्भे खालामबाय जे होजायो आरो होब्ला मानसिफ्रा पार्मानेन्ट मोनसे सल्युसन जायो आरो बाउन्डारि माने डिसपिउटनि माखासे माबाफ्रा गैया जालाङो बिनिफ्राय आङो माबानानै गथै मण्डल काननगुर सार्कोल अफिसार लेंहरनानै गथै बुस्थुखौ प्रसेस खालामनो होबाय जे बे मानसिफोरनो 6 गामियावहाय हानि नामजारि होनांगौ मियादि पाट्टा बेनिफ्राय माने प्रसेस खालामनानै मास मोनथाम मोनब्रैनि उनाव कमप्लिट प्रसेसखौ फोजोबनानै माने 6 गामियाव माने 1091 फेमिलिस एट ए टाइम बिसोरनो हानि मियादि पाट्टा रेकर्ड अफ राइट्स डिस्ट्रिबिउसन खालामनाय जादों बे जादोंमोन 2016नि 20 जानुवारि माने बेहाय बिसोरनो कमप्लिट माने हानि मियादि पाट्टा राननाय जादों आरो बिथांमोना दा जोबोद गोजोननाय मोन्दों माने दा मोजां एस्टाब्लिश बिनिफ्राय आङो बेवहाय चिफ भेलुएसन अफिसार मिउनिसिपाल एडमिनिस्ट्रेसनावहाय पस्टिं मोनबोदों आरो गलाघाटआवबो एडिसि हिसाबै आं माने बोसोरसे थादों चिफ भेलुएसन अफिसार मिउनिसिपाल एडमिनिस्ट्रेसननि उनावहाय आंखौ माने जइन्ट सेक्रेटारि हम डिपार्टमेन्टआवहाय माने पस्टिं होदों ओमफ्राय हम डिपार्टमेन्टआव थानाय समाव बे खुब माने बिराद माने रेसपन्सिबल माने बिबान बियो आरो बांसिन माने ल' एन्ड अर्डार आरो माने गासिबो जोंनि थिउरि हान्जाफोरजों एक्सट्रिमिस्ट ग्रुप्स एन्ड अर्गानाइजेसन सिजफायार ग्रुप्स बिथांमोननि रायलायनाय बा बिसोरनि माने प्रसेस पिस टक्स विथड्रल अफ केसेस गासिबो ल' एन्ड अर्डार माबाखौ टेकेल खालामजों नायदोंमोन ओमफ्राय दिल्लीयावहाय माने बिदिनो ट्राइपार्टाइट टक्स बा माने एक्सटेन्सन अफ सिजफायार माने जेथिया मिटिं जायो आं स्टेट गभर्नमेन्टनि जाबाय रिप्रेजेन्ट खालामनानै माबायावबो माने सिजफायार एक्सटेन्सन माबाफ्राव माने साइन टाइन खालामनाय जानायबो मोनसे माबा दा आङो माबानानै हम डिपार्टमेन्टनिफ्राय आङो दा फिसारि डिपार्टमेन्ट जइन्ट सेक्रेटारि आरो दा मेनेजिं डाइरेक्टर आसाम फिसारिज डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेड आदसा दा नोंथाङा जिखिनि गावनि जिउनि बाथ्रा बुंनाय जादों दा समसिम उन्दैनिफ्राय दा बेहाय आं फरायसा जिउनि बाथ्रा दा बुंग्रोनो नागिरदों आरो बेनि सायाव सावरायग्रोगोन जे फरायसा जिउआव नोंथांनि माने गोसोखांथावनासिन सान जाय साना नोंथांनि माने बिसम्बियाव दाबो जाखांफैयो आं फरायसा समनि एकदम गोसोखांथावनासिन माने सान होनोब्ला मेट्रिकखौ आं जेब्ला फार्स्ट डिभिजनाव पास जायो माने उलुबारि हाइ स्कुला ओरैबायदि मोनसे हाइ स्कुल जे भेन्सार हाइ स्कुल माने बेवहाय खुनुदिन माने स्टुडेन्टफ्रा फार्स्ट डिभिजन पास जानो हायाखै ओमफ्राय आं गिबि खेबनि थाखाय फार्स्ट डिभिजन पास जादों ओमफ्राय आंखौनो आं ओरैबायदि मोजां मोनो आं जेरैहाय माने सेस्था खालामनानै फरायदोंमोन बे माने आं फिथाइखौ मोन्दों ओरैबायदि गोजोननाय आरो खुसि जानाय मोन्दों जे गासै माने हरसे आं उन्दुनो हायाखै खुसिजों गोजोनजों बेबायदिनो मोनसे गोजोननाय मोन्दों ओमफ्राय आं सानदों जे गोब्राब नाजानायनि गेजेरजों जोङो माने मोजां फिथाइ मोननो हायो मोजां रिजाल्ट खालामनो हायो खारन जोङो गामियारि आबादारि बिमा बिफानि माने गथ' गथाय बेवहाय माने जोंना स्ट्रागल आरो बांसिन जानो गोनां जायो जों इभेन माने हाइ स्कुल स्टेजाव फरायनाय समावबो बिफाखौ बा न'खरखौ माने खेथि मावनायावहाय आबाद मावनायाव जों माने मदद खालामबोदों इभेन हाल खदाल मावनायावबो जों मदद खालामदों दा बेबायदिनो न'खरनि जेसेबां माने गामियारि माने जिउआव बर' न'खराव जेसेबां माने
गायनाय फुनाय आबाद मावनायखौ जागायनानै जेसेबां फिसा फिसौ खामानि दं नोंथां गोबाव सम हा हुनि सोमोन्दो गोनां बिफानाव दंमोन माने सार्केल अफिसार हिसाबै गोबाव सम नोंथाङा सार्भे दंमोन दा बे हिसाबैहाय बे बर'फोरनि ट्राइबेल मानसिफोरनि हा हुआ गुबुन हारिनियाव थांनाय बे इस्युखौ माबायदि जायगायाव थांनाय बे एक्सुवेलि माने एडमिनिस्ट्रेसन साइडनिफ्रायनो माखासे खेत्रआवहाय बे माबाया इलिगेल ट्रान्सफारफ्रा जादों होननानै आं मिथिनो हायो आदारवाइज माने जोंनि बर' सुबुंफ्राथ' एकदम माने जाम्बा जाम्था लेखा फरायाव गैया बिसोरखौ माने दे आर द मस्ट इनोसेन्ट एन्ड सिम्पल पार्सन्स अनेस्ट ट्रास्टवर्दी आरो बिसोर माने जाय जेराव दं बे हाया आंनि होननानै साननानै लायो ओजों हाया माने गुबुननि नाम जानानै थायो दा गुवाहाटियावबो बे हानि प्रब्लेमा बेनो जे गोबां बर' गामि दं जे आहमगाव बा खेराइकुसि बा माने ओरैहाय नैबे बेतकुसि हाया बर' गामि माने जुग जुग माने सेन्चुरिस बेयावनो रायजो जानानै दङ नाथाय नुनो मोन नामा गुबुन सोरबा कामाख्यानि सोरबा माने मुस्लिम मानसिनि बेवहाय नामा नामजारि जानानै दङ दा बे हिसाबै आसलते माने गभर्नमेन्ट एडमिनिस्ट्रेसन साइडनिफ्राय एटलिस्ट रेभिनिउ एडमिनिस्ट्रेसन सार्कल अफिस माबा लेभेलावहाय बे बुस्थुखौ जुदि मोजाङै नायोब्ला आरो बर'फोरनि हाफोरखौ जुदि नामजारि खालामहोनाय बा माने एक्सननिफ्राय म्यारि खालामनाय बेखौ माने 1989नि लेन्ड पलिसियावनो दंखायो जे प्रतिटु माने हा एक्सनाखौ एनुवेल पाट्टाखौ म्यारि पाट्टायाव कनभार्सन खालामनांगौ इभेन उइदाउट द नलेज अफ द कनसार्न लेन्ड अनार बेखौ खालामनायखौ खालामाखै दा बे खालामैनि थाखायनो माने समस्याफ्रा जेंनाफ्रा जटिल जाबोबाय आरो दा माने मानसिफ्रा हा हु गोमाजोब्बाय दा बेनि थाखाय जोंनि हाखौ माने जोंनि थामोनथा जोंनि जायगाखौ मोनफिननो थाखाय आन्दलन खालामनो गोनां बा आलादा रायजो बिनो गोनां बे पजिसन फैबाय जे अनलि बिकज अफ माने लस अफ लेन्डस एन्ड हेबिटेसन बे बुस्थुआ जोंनावहाय बर' हारिनि गेजेराव बा ट्राइबेल माहारिनि गेजेराव गोबां सोमावसारनायनि थाखाय माने ओंखारबोनाय नुनो मोन्दों 1987नि आगुआव PTCआ 1967निफ्राय उदासल रायजो दाबिनो ओंखारदोंमोन दुलाराय बर' फरायसाफोरा 1987निफ्राय माने जागायबाय बर' हादरनि थाखाय मोनसे सोमावसारनाय बिनि उनाव NDPआ उदां माने बड'लेण्ड बिबाय BLTआ बड'लेण्ड माने इन्डियान टेरिटरि माने रायजो बिथाङो आरो बियो माने 2003आव सुक्तिबो जाफैदोंमोन दा आथिखालाव BTC बे महरै दंमोन बे जिल्ला जानानैहाय दा बैफोर बिथिं आरो बिनि उनावबो जोंनाव खिन्थु सोमावसारनाया जोबाखिसै बर'फोरनाव दा बेखौ मा मिजार लायोब्ला मोजां जागोन होनना सानो सासे आमला हिसाबै सोमावसारनाया जोबाखिसैखायनो सोमावसारनाया सोलिबाय दङ सोलिबाय थादों दा आङो हम डिपार्टमेन्टआव जेब्ला जइन्ट सेक्रेटारिमोन नखर बिफानावहाय अब्ला आं बै उग्रपन्थी बा एक्सट्रिमिस्ट आउटफिट्स बा माने आन्डार अर्गानाइजेसन्स आन्डार द सासपेनसन अफ अपारेसन सिजफायार बेफोर माबाखौ आं आयदाफोरखौ जों नायजोबदोंमोन आरो बे माबायावहाय गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों माने सावरायनाय आरिनाय बा सिजफायार एक्सटेनसन बा माने पिस टक्स बे प्रसेसफोरखौबो आं गोबां बुस्थुखौ आं नायदोंमोन आरो लोगोसे हादोरनि रायजोनि गासैबो माने आयेन शृंखला माने ल' एन्ड अर्डार दा बेवहाय नुनो मोनो जे बर'फोरनि जिथु डिमान्ड दाबिनाय बे एक्सुवेलि जेनुइननेस दं आरो माखासे हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड माखासे माने लिगेल एस्पेक्ट्स माने बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्स बा जोंनि कमिउनिटिनि जोंनि एक्जिस्टेन्स बा माने सुबुं अनजिमा बे गासैफोरखौबो नायनानै बा जोंनि सेपारेट डिस्टिंक्ट कालचारेल एन्टिटि बेफोरखौ नायनानै माने बर'फ्रा माने आसलते जेरैबायदि थांनानै थानो मोननांगौ जेरैबायदि माने कनस्टिटिउसनेल रिकगनाइजेसन बा स्टेटास मोननांगौ बेखौ मोननो हायिनि थाखायनो माबा जिहेतु सोमावसारनाय जाबाय आसलते बेखौ स्टेटासखौ होनो हानायनि बा आसलते जानो हानायनि बेबस्थाया थानांगौ नैबे मोनसे माने डेम'क्रेटिक कान्ट्रिनि माखासे नर्म्स जे माने इच एन्ड एभ्रि citizen, each and every community should live there in independent identity, preserve their culture, language, literature and whatsoever. दा बे बुस्थुखौ माने माबायोब्ला आङो अप्टिमिस्टिक जे एक्चुअली जों जि माने लामाजों बा सोमावसारनानै आगान सुरदों मोनसे समाव बे माने जोंनि दैदेनगिरिफ्रा बा जोंनि बर' माहारिफ्रा आरो जोंनि बर' माहारि गासिबो अल स्ट्रागलिं फर्सेस स्ट्रागलिं अर्गानाइजेसन्स जुदि इउनाइटेडलि जुदि खामानि मावोब्ला बे बुस्थुआ माने एकदम माने नियार फिउचारावहाय जाफुंसारथारगोन होननानै आं आसा मिजिंथियो नोंथाङा गलाघाटआव थारमाने आसाम नागालेण्ड बर्डार बेवहाय जे समावहाय माने SDO हिसाबै दंमोन सिभिल SDO सिभिल हिसाबैहाय
बे समाव नोंथाङा माखासे बिथिं सौग्राव हैदों होननानै दहाय बुंखाबाय जे बै जायगायाव थानाय माखासे ट्राइबेल पिपल बा बर'फोरा हा हु दंब्लाबो माने खागज तागज गैजाया मेडे फाट्टा नङा बिथांमोननि हाया दा बे हिसाबै मोनसे ट्राबल दंमोन दा जारिमिनावथ' बुङो जे नागालेण्डनि जिनिखि डिमापुर आरो बे डिमापुराव थानाय राजबारि बेयो बर'फोरनिमोन आं माने सासे एडमिनिस्ट्रेटिभ अफिसारब्लाबो जेरावखि थाया माने आं ससियेल कानेक्शन्स बा माने ससियेल माने टाचखौ लाखियो आरो बांसिन आंहा मोनसे एट्रेक्शन दं जे गावनि कमिउनिटिनि प्रति जेराव जेराव बर' दं बिसोरखौ आं संजोबो जेराव जेराव बर'फ्रा माने थानानै दं नागिरजोबो नागिरना बिसोर माबोरै थादों माबोरै जादों बिसोर मा प्रब्लेम फेस खालामदों बेफोरखौ मिन्थिनो लुबैयो आरो लोगोसे जाय जायगायाव थाङो बे जायगायावहाय माखासे माने प्रसपेक्टस बा पटेनसियेलिटिस दङ बा बेफोरखौ माबा मोनसे खालामनो हायो नामा आं गलाघाट माने धनसिरियावहाय एसडिअ थानाय समाव नुनो मोनबाय जे जोंनि डिमापुर माने कचारी किंडमनि बायखोन्दा नोगोरा बिदिनो गोग्लैसोनानै दङ ओमफ्राय स्केटार्ड माने माबायावहाय जों डिमासा बा बर'फोर दङ बा माने माबाफोर दङ लोगोसे नांजाबनाय माबायावहाय जोंनि आसामावहाय गलाघाट धनसिरि साब डिभिजन आरो माने कार्बि आंलंआव बर'फोर दङ नुबाय जे बेवहाय मोनसे बयबो जोंनि बर' जिहेतु दङ बा डिमासाफोर दङ जोङो इउनाइटेड मोनसे माबा जानायनि मोनसे फराम मोनसे प्लेटफर्म खालामनो हायो नामा जायगानि सेंग्राफोरजों एसे रायलायबाय डिमापुरनि डिमासाफोरजों डिमापुरनि बर'फोरजों रायलायबाय माने रायलायनानै नुबाय जे जों बेहाय मोनसे रंजालि बैसागो खुंनि इन्टार स्टेट रंजालि बैसागो डिमापुर इन्टार स्टेट रंजालि बैसागो बे हिसाबै माबानानै 2015आव जों गिबि खेबनि थाखाय रंजालि बैसागो खुंबाय आंनो चेयारमेनमोन बेवहाय गोबां बाधा जे डिमासाफ्रा खुंहा जोंनिसो बे राजथावनिया बर'फ्रा मानो खुंनो बिसोर सेख'नानै लागोन नागाफ्रा सानो जे बर'फ्रा बेयाव फैनानै माने बाहेरानिफ्राय माने रंजालि बैसागु खुंफैनो निस्सय बिसोर माबा मोनसे माने अबजेक्टिभ्स दङ उद्देश्य दं बेबायदि माखासे मोनसे एप्रिहेन्सन एन्ड प्रेजुडिसेस ओमफ्राय गोबां माने 1 टाइम 2 टाइम 3 टाइम्स माने डिसकासन खालामबाय आं गथै पइन्ट्सफोरखौ क्लियार खालामजोब्बाय जों साथाम साब्रै बिसोर माने 100-200 जन मानसि बिदिनो माबानानै फार्स्ट इयारखौ खुंबाय सेकेन्डआव आरो माने बाधा फैबावलायबाय थार्ड इयारावथ' माने NACN-आ जों बेहाय देग्लाय खुंहोला जाथारबाय ओमफ्राय नांजाबनाय माबायाव लांनानै जों खुंहोनांबाय ओमफ्राय थांनाय बोसोरावहाय नैबे देग्लाय माबायावहाय रंजालि बैसागु जों माने बांसिनै साबसिनै गाजा गोमजायै खुंनो हादों डिमापुरनि राजाबारियावहाय माने रंजालि बैसागुखौ माने 4th माने डिमापुर इन्टार स्टेट रंजालि बैसागु बेवहाय जोङो माने डिमापुरनि माने DC डिमापुरनि माने पुलिस कमिशनार माखासे जइन्ट सेक्रेटारिस आरो माने जायगानि मानसिफोर इनभल्भ खालामजोबदों आरो लोगोसे NACN-नि टप रेंकिं माने बिबानगिरिफोरखौ लेंहरजोबनानै गासिबखौबो माने मान बावनायजों लोगोसे माने आर'नाइ सार'नाइ होलायनानै ओमफ्राय जानाय लोंनाय जोंनि बर'नि दोरोङारि जानाय एकदम माने आरो लोगोसे माने बर'नि माने कालचारनि माखासे माबाफोरखौ लाजोबनानै माने बयबो ओरैबायदि गोजोननाय मोनबाय जे एबारनिफ्राय माने बयबो खुला जाजोब्बाय आरो जे बे माबाया मोनसे गेट टुगेदार बोथोरनि मोनसे रंजानाय बिसोर जेबो उद्देश्य गथिखे माने फोरबोआ मोजां बेखौ माने पालन खालामबाय थानांगौ फालिबाय थानांगौ दा माने गासिबो नागाफ्राव माबाखौ एनकारेज खालामबाय मोनसे समाव डिमापुरा एबा कछारी राजानि राजथावनि बे हालामा आसामनि पार्टमोन भारत उदांस्रि समनि उनावहाय बेखौ नागालेण्डनो लिस्टआव होदोंमोन होननानै बुंनाय जादों 30 इयार्सनि थाखाय बे थासारिया मा अबस्थायाव दङ जे जिहेतु माने 30 बोसोर बारलांबाय अब्लाथ' बियो आसामनि पार्ट जाफिननांसिगौमोन नोंथाङा बुंनो नागिरो आसलथे बेयो माने पलिटिकेलि भेरि सेन्सिटिभ इशु आरो बेखौ लानानै जिहेतु आसाम सोरखारानो रेल कानेक्टिभिटिखौ नांगौ होननानै डिमापुरखौ मोनसे लिजाव होनाय जादोंमोन खिन्थु नुबाय जे नागाफ्रा नुबाय जे डिमापुरा माने जोबोद मोनसे माने गेटवे आरो बे माने प्लेन्सआव दंखायनो बेयो मोनसे बिराद इम्पर्टेन्ट माने बिजनेस माने सेन्टार आरो गेटवे बे हिसाबै माने बिसोर लिजाव लानायखाय बिसोरनि माने आसलथे माने इनार लाइन पार्टमेन्टनि गेटआबो एकदम माने सुमुखि डिमा होननाय एकदम माने गावसोरनिया हाजोआवसोमोन माने गेटआ चेक गेटआ खिन्थु नुबाय जे बोसोरनि उनाव बोसोर डिमापुरा ओरैबायदि माबाबाय जे साफ्रोमबो माने नागा डिमापुराव माने फैनानै न' लुनानै थाबाय बा माने पलिटिसियानफ्रा बेयाव न' लुफैनाय माने टेन्डेन्सि जाबाय जे माने इट इज ए भेरि आपकामिं सिटि नाव दा बे माने पलिटिकेलि सेन्सिटिभ इशु आं बेखायनो बुंदों जे बेयो सहजै माने समाधान जानाय मोनसे इशु नङा आरो बेहाय माने गभर्नमेन्ट अफ इन्डिया माने बर्ड स्टेट गभर्नमेन्ट्स आरो माने सुप्रिम कर्टआवहाय माने केस जानायनि माने खोथा दङ दा बेफोरखौ नायनानै आसलथे डिमापुरखौ जुदि आसामनि पार्ट खालामनानै जुदि रिक्लेम खालामनो हानायमोनब्ला
माने बियो माने जोबोद मोजां खौरां जागौमोन दा बेनि अनगायै आं माने गुबुन दा कुइसना ओरैबायदि जादों जे राजबारि जोंनि राजथावनि बर'नि जारिमिना बेजों गोबां सोमोन्दो दङ बे हिसाबै राजबारिखौ नायहैनायनि राहाया जोंनि आसामनिफ्राय जानाय नङा जाया बा उसुबिदा दङ आरो दा बे माने राजबारिया राजानि माने राजथावनिया बायफ्ले जिफ्ले जानानै दङ दा बेखौ नागालेण्ड सरकाराबो फोसाबनायनि राहा लानाय जायाखै बे बिथांमोननि जादों दा बेखौ माबेबा राहाजों सरकारि भाबै माने बेखौ बानायहैनायनि प्रजेक्ट जोंनि बड'लेण्ड सरकार नङाबा आसाम सरकार लानो हायो नामा निश्चय लानो हायो थारमाने दा जितु नुदों जे बाउन्डारि वाल होननानै नो डाउट माने गोबां माबानो एनक्ल'ज जाजोब्बाय सुपार मार्केट निउ मार्केट बिदि जानानै ओमफ्राय दा एकदम कनस्ट्रेन्ट जानानै एकदम खम माने जिखिनि माबायावहाय बै माने बायखोन्दा माबाफ्रा दङ नेरसोनफ्रा बेखिनिखौल' कनफाइन खालामनानै माने आर्किअलजिकेल सार्भे अफ इन्डिया माने बेखौ माने प्रिजार्भ खालामनानै लाखिदों खिन्थु जेरैबायदि लाखिनांगौ बा डेभेलप खालामनांगौ बा जिखिनि आरो स्ट्राक्चार बा माने टुरिजम माने सेन्टार हिसाबै बा माने हल माने जितु आर्किटेक्चारेल स्ट्राक्चार बेसोरखौ माने रिन'भेट खालामनानै जुदि मेनटेन खालामनांगौमोनब्ला बे मोनसे बांसिन एट्रेक्टिभ जागौमोन आरो बेखौ निस्सय नागालेण्ड गभर्नमेन्टजों टेकआप खालामनानै आर्किअलजिकेल सार्भेनि माबा लानानै मदद लानानै बड'लेण्ड सरकारानो जा बा आसाम सरकारानो जा बेखौ माने निस्सय माने माबा लानो हागोन दा बेवहाय माने बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायनो थाखाय मोनसे हा प्लटबो लाखानाय जाहैबाय बे माने आर्किअलजिकेल साइडआवनो डिमापुराव दा बेखौ माने कनस्ट्राक्सना जायोब्लाबो जोंनि बर'फोरनि थांनाय फैनाय बा बे साइडखौ नायनाय माबा आरो इम्पर्टेन्सफ्रा आरो टुरिस्ट माने एट्रेक्सन माने इम्पर्टेन्सआ बारायगोन होननानै आं सानो आदसा माने होमबा जोङो बेखौ पलिटिकेलि सलुसननि बेब'स्था लानांगोन निश्चय पलिटिकेलि माने बुस्थुखौ एप्रोच खालामो पलिटिकेलि टेकेल खालामनानै बुस्थुखौ माने बेब'स्था खालामो नोंथाङा आसामनि एडमिनिस्ट्रेटिभ बिफानाव थानानैहाय लाइफखौ माबायदि मोनदों आं मोजांखौनो मोनदों जे एडमिनिस्ट्रेटिभ माबायाव थानाय माने जोंहा गोदै पाब्लिकजों कानेक्सन्स थायो आरो जितु पाब्लिक सार्भिस एक्सुवेलि वी आर बेसिकेलि पाब्लिक सार्भेन्ट्स पाब्लिक सार्भिसाव थानानै रायजोफोरनि माने अभाब अभियोग माने माखासे बै माबाफोरजों प्रब्लेम्स इस्युस माने गोबां धरनि जों माने प्रब्लेम फेस जानो गोनां जायो जे रायजोफोरनि गोबां धरनि प्रब्लेम थायो लेन्ड प्रब्लेम डिसपिउट्स बा अन्यान्य बेफोरखौ माने मोनफ्रोमबो माबाहाय टेकेल खालामनो बा टेकआप खालामनो हायोब्ला बा रायजोनि थाखाय मावनो हायोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनो माने मोनसे सेल्फ सेटिसफेक्सन फैयो आरो आङो दा जितु पजिसनाव दङ आसलते बर' अफिसार हिसाबै माने मोजां माने इम्पर्टेन्ट पजिसनावनो थाबोनाय बायदि आं मोनदों नङाबा हम डिपार्टमेन्टआवबो बर' माबाफोरखौ बिदि होफैनाय नुवाखै हेमन्त नार्जारि साराल' बे कमिसनार हिसाबै दंमोन बेनिफ्राय आङो माने जोंनि 1995 बेट्सआवहाय आंनो प्रथम माने प्रमसनखौ मोनग्रोदों आं माने गोबां माने आउटस्टेन्डिं माखासे माने सार्भिसनि थाखाय ओमफ्राय आंनि उनावसो नै माने बोसोरनैनि उनावसो माखासेफ्रा देग्लाय माखासे प्रमसन मोनदों दा गतिके आङो माने दिस इज रियेलि सेटिसफाइं एक्सपिरियेन्स माने आं मोजां मोनदों जे जिखुनु पजिसनाव होयोब्ला माने जिखुनु माबायावहाय टु एनि एक्सटेन्ट मावनायनि मोनसे माने स्प्रिहा थायो आरो माने जोङो माने बेखौ माने टु वार्क एक्सट्रा माइल होनो जे गावनि होखानाय माने दायित्वनि अनगायैबो जोङो माने सुबुंफोरनि एक्सट्रा ससियेल कानेक्सन ससियेल फांसन्स अर्गानाइजेसन मेल मिटिं बेफोरजोंबो लोब्बा लाखिनानै जेरावखि जाया आं जेराव माने आं साख्रि मावबोदों बै सुबुंफोरा दाबो आंखौ बावनो हाया माने लेंहरफिनो मेल मिटिङाव बा आलासि हिसाबै लेंहरो बा माने फुजा पार्बनाव लेंहरो माने बे सोमोन्दोआ कानेक्सना एकदम दंबाय थायो आरो नोंथाङा साख्रि मावजेननाय समनिफ्राय दासिमाव गोबां राजखान्थि दोलोनि सरकार मोनबोदों दा नोंथाङा साख्रि मावफुबाय थानायाव गोबां गुबुन राजखान्थि दोलोनि खुंथाय मोननो थांनायाव माबा मोनसे प्रेसाराइज नायबा सुबिदा बेफोरनि बाथ्रा फैगोन माने आसलते मोजां खामानि मावोब्ला राइट डिरेक्सनाव जुदि खामानिफोरखौ मावोब्ला बा माने खामानि मावनायनि जुदि उइलिंनेस थायोब्ला प्रेसाराइज बा बेबायदि धरनि माने खोथा बेबायदि फैया आरो आं आसलते आं जिबिलाक मावदों बेबायदि प्रेसाराइज आं मोनाखै जेने बुंनो नागिरदों माने जोङो माने जाय माने पलिटिकेल पार्टिया सरकार बानायाथों मानो गभर्नमेन्ट दायाथों मानो बिसोरजों माने जों गोरोबनानै खामानि मावो आदसा थारमाने आइडिय'लजि डिफारेन्सनि खोथा बुंनाय जादों जे एजिपि बिजेपि कंग्रेस सिपिएम बा मोनसे समाव नै दा बिपिएफ दा बेबायदि गुबुन दोलोनि सरकार मोनदों नोंथाङा दा बे गावबागाव पार्टि आइडिय'लजिखौ बिथा लानानैहाय सरकारखौ बिथांमोना बे माने खुंनाय जायो नायबा
खुंथायनि माबाखौ प्लेनिंखौ खालामनाय जायो दा बे बेलायावहाय आमलाफ्राथ' ट्राबुलाव गोलैनाय जायो डेमोक्रेटिक कान्ट्रि हिसाबै गोबां पलिटिकल पार्टी मोनफ्रोमबो पलिटिकल पार्टीनि अबजेक्टिभफ्रा माने गावबा गाव माबाया बेलेग बेलेग अबजेक्टिभ्स प्रिन्सिपल्स गाव गावसिनि माने बे प्रिन्सिपल अबजेक्टिभखौ लानानै बिथांमोनहा माने पलिटिकल पार्टीफ्रा आवगायलाङो दा बेवहाय जोंहा माने प्रशासनिक बिखाया बा माने पाब्लिक सार्भेन्ट बा एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार हिसाबै देयर इज नाथिं माच टु से कारण डेमोक्रेसियाव मोनथाम बुस्थुआ फांसन खालामो एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ एन्ड जुडिशियारि सो वी आर एक्जिकिउटिभ्स लेजिस्लेचर इज देयर and if both the organs commit some mistake or some unwilling things judiciary is there judiciary बेखौ take up खालामनानै they interpret and give the decisions दा नोंथाङा जिखिनि बाथ्रा बुंबाय थादों बेवहाय आङो सरजाबनाय बेखौ जे नोंथाङा साख्रि मावनायनि लोगोसेनो गोबांथार गौथुमफोरजों सोमोन्दो दं आरो बर' गौथुमफोरजों माबायदियै थोंजोङै सोमोन्दो दंबाय थायो नाम्बार वान बुङोब्ला जों गासैबो स्टुडेन्ट हिसाबै एबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैदों आरो अबभियासलि एबसुनि जिथु अबजेक्टिभ्स एन्ड प्रिन्सिपल्स बेयाव जों दासिमबो सोनारनानै थायो खारन एबसुआ जोंनि बर' हारिनि जौगाखांनाय आरो थैनो थांनायनि गासैबो बिथिंखौ नायो बा बेनि थाखायनो नाजागासिनो दं बेनिफ्राय नाम्बार टु बुङोब्ला बर' साहित्य सभानि आं लाइफ मेम्बार आङो थुनलाइ बिथिङाव बेबायदि बा माबायावहाय गैयाब्लाबो जे सासे एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार हिसाबै बा सासे सोद्रोमा हिसाबै बा वार्कार हिसाबै आं एस'सियेटेड जायो गोबां जोंनि दैदेनगिरिफ्राबो जोंखौ थांब्ला बा थाफाब्ला मोजां मोनो बा मोनफ्रोमबो बर' साहित्य सभानि कनफारेन्सआव आं थाङो एटेन्ड जायो बेनिफ्राय माखासे गौथुमफोर दङ जेरै बाथौआरि गौथुम बा ब्रह्म समाज बा ख्रिस्टियान ससाइटि माबाफोर दङ जाय धोरोमनि गौथुमानो जायाथों मानो बिथांमोनजोंबो आं मोजां सोमोन्दो लाखियो बा आं मोजां मोनो जे आं अरिजिनेलि जेनेबा फ्रम बाथौइजम जे बाथौइजमनि थाखाय बाथौ गौथुमफ्राबो सेन्ट्रेलानो जा डिस्ट्रिक्टआनो जा बेयावबो आलासि हिसाबै लेंहरो समाज जौगाखांनायनि सांग्रांथि जानायनि माखासे खोथाफोर बुङोब्ला रायजोफ्रा बिराद मोजां मोनो आं जेरावखि थाङा जेरावखि माबा मोनो जोंनि हारिखौ टाच खालामनानैनो गासैबो एसपेक्ट बा खोथाफोरखौ बुंनाय जायो जे सोलोंथाइनिबो जागोन बोरै जौगालांनांगौ जों बोरै थानांगौ बोरै जानांगौ मा दा बेफोर माबाया अब्लाबो गोसोआव माबानानै थाबाय थायो बेनिफ्राय माखासे नेसनेल बा इन्टारनेसनेल माबाफ्रावबो जोङो थांनो गोनां जायो वार्कशप बा सेमिनारफ्राव बेफ्रावबो माखासे बिथिङावहाय खोथा बुंनो गोनां जायो दा जाय बिथिं जाय आयदा जाय माबाजों एसपेक्ट बेफोरजों लोब्बा लाखिनानै खोथाफोरखौ बुंनाय बा रायजोफोरजों रायज्लायनायफोरखौ मोजां मोनो नोंथाङा बुंबाय जे बर' गौथुमफोरजों सोमोन्दो थानायनि बाथ्रा दा समाव बड'लेण्ड हालाम एबा बर'फोरनि राजखान्थियारि बिथिङा एखेबारे सौग्रावनाय जाफुदों बे बेलायाव सासे आमला हिसाबै एबा सासे बर' हिसाबै नोंथांनि बुंनांगौआ मा नोजोरा मा नोजोरा बेनो जे बर'फ्रा थैथाब थांथाब सोमावसारनानै हारिनि राव थुनलाइ हारिमु आरो गासैबो बिथिंखौ जौगाखांहोनो थाखाय आन्दलन खालामबोदों सोमावसारबोदों दा बेवहाय माखासे नुनो सम जोंनि दैदेनगिरिफोरनि डिफारेन्सेस गोरोबलायै प्रिन्सिपलफ्रा खौसे जालायै बेवहाय बे जोंनि जिथु फान्डामेन्टेल अबजेक्टिभ जिथु टारगेट बेखौ जोङो दासिमबो जों मोनहैनो हायाखै दा बे हिसाबै आं सानो जे बे खुनु मुलुगाव जाफेरै बुस्थु नङा जे जों गासिबो जेसेबां जोंनि गौथुमफोर दङ जेसेबां जोंनि अर्गानाइजेसनफोर दङ आफादफोर दङ राजखान्थियारियानो जा समाजखान्थियारियानो जा बा अन्यान्य माबानो जाया मानो गासिबो इउनाइटेडलि मोनसे खामानि मावनो हायैनि खुनु खोथा गैया दा जों नुनो मोनबाय जे बिटिसिआवबो जोङो बर' सुबुंनिख्रुइ गुबुनफ्रा बांसिन होननानै दा उल्थायै माबा खालाम खारन ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सखौ खुनु प्रटेक्सन होआखिसै गुबुन हारिफ्रा लोब लोब हाबफैबाय अबभियासलि बिसिनि संख्याया बा अनजिमाया बारा जानो हागौ खिन्थु नोंनि फान्डामेन्टेल बा सिगांनि प्रिभियास माबाया मामोन बेखौ जों नायनानैसो खामानिखौ मावनांगोन जे वाट वाज द फार्स्ट वाट इज इन द प्रेजेन्ट एन्ड वाट इज गोइं टु बि इन फिउचार दा बे बुस्थुखौ जोंनि थिग खालामैखायनो बे बुस्थुफ्रा जेंनाफ्रा बांसिन जाबाय थादों ओमफ्राय जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा मोनफ्रोमबो लेभेलावहाय जोङो मोनसेल' अबजेक्टिभ लानानै बा हारिखौ फोथांनायानो जोंनि जुदि फान्डामेन्टेल अबजेक्टिभब्ला जों खौसे जानानै जोङो नाङोब्ला इउनाइटेड मोनसे फर्स
खालामोब्ला जोङो मोनसे गोख्रों फर्स जायोब्ला माने भारत सरकारानो जा माने रायजो सरकारानो जा बयबो बेखौ माने मानियो नुदों जे बर'फ्रा माने मोनसे गिदिर फर्स आरो बे माने फर्सखौ खुनु माने मुलुगनि खुनु मोनसे शक्तिया होबथानो हाया दा बेखायनो जोङो माने आसलथे खौसेथि जानायनि सम फैबाय जे थांनाय माबायावहाय बिसायख'थिफ्राव जों नुनो मोन्दों पार्लामेन्टारि इलेक्सनावहाय माने नब सर'नाया खननै देरहाबाय बे जोंनि माने गन्थं हानाय माने लाजिनांथाव खौरां दा बेफोरखौ जोङो आसलथे माने जोङो रिट्रस्पेक्सन एन्ड इन्ट्रस्पेक्सन गथै बुस्थुखौ सालिजारि खालामनानै नायनानै जे नैबे खारनाव माबा जादों आरो नैबेखौ जों खालामोब्ला बा जों इउनाइटेडलि माने मोनसे फर्स हिसाबै जुदि जों खामानि मावोब्ला बयबो खौसे जौसे माने खुनु माबायानो जाया जानो हाया दा बे माने जेब्ला टक्स बा डिसकासन्सफोर जादों बेफोरबो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि नोजोराबो बेनो जे बिसोरनि गेजेराव खौसेथि गैया बा माने गोबां अर्गानाइजेसन दङ बा खौसे जानो हायाखै दा बिसोर बुङो जे खौसे जानानै फै खौसे जायोब्ला मोनसेल' नोंसिनि दाबि दङ मा माने फान्डामेन्टेल इस्युस बेफोरखौ माने सल्भ खालामनो हायैनिबो माने प्रब्लेम थानो नाङा जे भारतबर्षआ मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रि बा माने कनस्टिटिउसन दङ बे हिसाबै माने जिखिनि माने प्रसिडिउर बा जिखिनि माने नर्म्स दङ बे मथे निस्सय जागोन दाबिया मोनसे खिन्थु बिनाया माने गोबां दङ जों फोजोबनाय फारसे फैनि दा नोंथाङा बर' लाइमोनफोरनो मा मेसेज होनो नागिरो एसे बुं आथिखाल थासारियाव बर' लाइमोनफ्रा हेभि बार्डेन एन्ड हेभियार रेसपन्सिबिलिटिस खारन माने जों बर' लाइमोनफ्रा जेसेबां जों ओंखारबोदों साफ्रोमबो बर' लाइमोनफ्रा गावनि फरायनायाव जाय जिखि बिथिङाव जिखि लाइनाव फराया मानो जिखि इनस्टिटिउसनाव फराया मानो एकदम गोब्राब सोलोंथारनांगोन हार्डवार्क खालामनांगोन हार्डवार्क खालामाबा देयर इज नो साक्सेस आरो जों माने जोंनि जिहेतु आं बुंखाबाय जे फान्डामेन्टेल अबजेक्टिभा हाउ टु बि हेपि हाउ टु हेभ हेपिनेस मोननो थाखाय वी निड टु वर्क भेरि हार्डवार्क ब्रिंस साक्सेस ब्रिंस हेपिनेस दा बेखायनो बर' सुबुंफ्रा बर' लाइमोनफ्रा बांसिन बिबान दं हिसाबै जों फरायनायखौ फरायथाबथारनांगोन फोजोबनांगोन आरो जोंनि बे हारिनि खौसेथिनि हारिनि जौगाखांनायनि थाखाय जों बयबो सिन्था खालामनांगोन आरो जोङो बर' लाइमोन हिसाबै गावनि राव हारिमु थुनलाइ बेखौ जोङो माने मोनसे जिथु माने स्वाभिमान जिथु प्राइड जिथु सेल्फ रेसपेक्ट बेखौ जों माने नाजानांगोन आरो जोंनि फिलिं अफ जिथु नेसनेलिस्टिक स्पिरिट आं बर' हिसाबै जागोन बर' हिसाबै थागोन बर' हिसाबै थांनानै थागोन बर' हिसाबै रायलायगोन बर' हिसाबै गानगोन बे मोनसे गावनि आइडेन्टिटिखौ साननाया बर' हिसाबै बर'नि धोरोमखौ लानानै सोलिगोन बेखौ जों साफ्रोमबो बर' सुबुङा बेखौ जों लानांगोन बिदि लायोब्ला जोङो बर'खौ गेदेमा हारि गायसननायनि जोंनि जिथु अबजेक्टिभ जों बेखौ माने मोनसे समावहाय जाफुंसार होनो हागोन खारन जोंहा सुबुं अनजिमाया गोबांथार गुबुनफोरनि रुजुनायाव आं बेखौनो जोंनि आथिखालनि लाइमोनफोरखौ बुंनो सानो जों बे सावरायनायखौ जों बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय